आं सासे CRP हान्जानि सोद्रोमासो बेखौनो नोंथांमोननो सिगाङावनो मिथिहोखानाय थाबाय, जाहाथे नोंथांमोना गोरोन्थि बुजिया आंनि सायाव। आंहा रावजोंबो जेबो लोब्बा गैया। आं जे जाथायखौ नुनानै गोरबो बिखाया गाबखांदों, बेनिखायनो आं फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों जोंनि लाइमोनफोरनि सेंग्राफोरनि सायाव। नायलांदो भिडिअखौ। गुड आफ्टारनुन लोगोफोर। सानजौफु समनि नोंथांमोननो गासिबनोबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। आं दा भिडिअ बानायनायनि जाहोना जाहैबाय, जोंनि हालामाव जाखिनि ULB हान्जानि होननानै नङाबाबो नंगौबाबो दा इनकाउन्टार खालामदों, बिनि थाखायनो फंनैसो नोंथांमोननि सायाव, जोंनि लाइमोन सेंग्राफोरनि सायाव बाथ्रा बुंनो नागिरदों। नोंथांमोनहा जाहाथे हरना गुना बेरायालासिनो गुबुननि न'फोराव पार्टि खालामाजासिनो गावबा गावनि न'आव थाबैनो गोख्रैनो फैलायो, बेखौनो आं नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय। मानोना बे आसाम आरो भारत सरकारा बे बर'जों दाफुंजानाय बर' आफाद, जायखौ होनो ULB हान्जा, बे हान्जानि सायाव गोख्रोङैनो नायबिजिरनाय खालामगासिनो दं। बेनिखायनो आं बुंनो सानोदि नोंथांमोना, आंनि लोगोफोर, सेंग्रा लाइमोनफोर, नोंसोरो जानला मोनला बेरायालासिनो न'फ्रावनो था, बेखौनो आं खावलायनाय थाबाय। नङाब्ला बे आसाम आरो भारत सरकारा नोंथांमोनखौ बा नोंसोर सेंग्रा लाइमोनफोरखौ नङाब्लाबो ULBनि साजायनानै इनकाउन्टार खालामनो हागौ बा जेलाव दैथायहरनो हागौ। बेनिखायनो नोंथांमोनहा सांग्रां जानानै थादो, बेखौनो आंनि खावलायनाय। आं मिथिगौ लोगोफोर, पुलिसफोरनि सिंनि खोथाफोरखौ माखासे नंगौबाबो नङाबाबो माबोरै फान्दायनानै जेलाव सोयो, मा रोखोमै मा खालामनानै, बेखौनो आं बुंहरखानाय थाबाय। आरो सेलाइनि गुलिजों जिउ खोमानानै लानांनाय जोंसार मुसाहारि आरो जनक बिथांमोननिसिम आं जोबोरैनो दुखु फोरमायो, जाहाथे बिथांमोननि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनथों आरो बिथां जोंसार गालांनाय गावनि थैनि फिसाला, बे फिसालाया इसोर आनान गसाइनाव बोर बियो, जाहाथे बिनि फिसालाया मोजाङै मोजां देरनांगौ आरो इयुनाव लेखा गोरों जानानै हारिखौ नायग्रा जाहैनो हाथों, बेखौनो आं मिजिंथिबाय। जय हिन्द।